सरकारासो सोरनिबा नांगौखौ सुफुंनो हायो नाथाय बे सरकारजों जुइन जायालासेनो कासम बसुमतारिया प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल सरकाराव जुइन जायालासेनो फैसा गैयि सरकार गैयि राजनीतिक हान्जा बिपिएफ गभर्नमेन्ट माबायाव राजनीतिक हान्जायाव दिनै जुइन जादों आं बिनि रहस्यखौ मिथिया राजनीतिक हान्जायाव जयेन जानाय आरो ओंखारनायनि मोन्थाय दं बयहाबो बेवहाय आंहा बुंनो गोनां जेबो खोथा गैया बिक्रम दैमारी राजनीतिक हान्जायाव जुइन जानाय आरो ओंखारनाय बयहाबो मोन्थाय दङ आंहा दिनै बेयाव बुंनांगौ गैया खौरांगिरिनि सोंथियाव बिक्रम दैमारीनि खेंफोरथि कास्टम बसुमतारिया सासे गोख्रों मिरु एबसुनि बिथाङा सासे सोलोंथाइ नेहाथारिमोन बिथाङा दिनै राजनीतिकआव जयेन जाबाय बेयाव बुंनांगौ जेबो गैया आंहा बिदा प्रमद बर' बिथाङानो जुदि राजनीतिकआव जयेन जानानै दिनैनि समाव बिटिआरनि चिफ जाबायब्ला बिथाङाबो राजनीतिकआव जयेन जानानै मोनसे बिबानखौ लानानै दं बेखौ आंहा जेबो बुंनांगौ गैया नाथाय दिनै आं मोनसे खोथाखौ बुंगोन दि कास्टम बसुमतारि बायदिनो आरो बिनिख्रुइ गोरोंसिन सोलोंथाइ नेहाथारिया फरायसाफोरखौ दैदेनलांनांगौ मोजां लामाथिं दैदेनलांथों प्रग्रामफोरखौ सोलोंथाइफोरखौ मुलाम्फा जानाय हाबाफारिफोरखौ खालामनानै होथों पलिटिक्सनि जेबो साननायफोरखौ सोनानै दाहोथों पलिटिक्सनि दैदेनगिरिफोर थानाय मेलफोराव बिसोरखौ दालिंहरथों होननानैसो आं बुंदों होननानै फोरमायदों बिटिसि कन्ट्राक्टर गौतुमनि गाहाय नेहाथारि बिक्रम दैमारीनि बिप्रसार बिबुंथि राजनीतिक हान्जायाव जुइन जानाय आरो ओंखारनाय बयहाबो मोन्थाय दङ आंहा दिनै बेयाव बुंनांगौ गैया नंगौ कास्टम बसुमतारिया नोंथाङा सोंनाय बायदि नोंथाङा बुंनाय बायदि सासे गोख्रों सेन्ट्रेल एबसुनि एडुकेसन सेक्रेटारिमोन बिथाङा दिनै राजनीतिकआव जुइन जाबाय आंहा बुंनांगौ गैया बिनि बिदा प्रमद बर' बिथाङानो जुदि राजनीतिकआव जुइन जानानै बिटिआरनि चिफ जाबायब्ला बिथाङाबो दिनै राजनीतिकआव जुइन जानानै दिनै मोनसे पदखौ लानानै दङ दिनै बेयाव आंहा बुंनांगौ गैया नाथाय दिनै आं मोनसे खोथाखौ बुंगोन जे कास्टम बसुमतारि बायदिनो आरो बिनिख्रुइ गोरोंसिन इडुकेसन सेक्रेटारिया जेन स्टुडेन्टफोरखौ नेतृत्व होथों होननानै आं दिनै सानगोन नोंथाङा बुंनाय बायदि आरो मोजां लामाथिं दैदेनलांथों प्रग्रामफोरखौ इडुकेसनफोरखौ लाब जानाय प्रग्रामफोरखौ खालामनानै होथों कुनु पलिटिक्सनि मेन्टेलिटिफोरखौ सोनानै होनाङाथों पलिटिक्सनि दैदेनगिरिफोरा थानाय मिटिंफोराव बिसोरखौ इनभाइट दा खालामथों होननानैसो आं बुंगोन दिनै नोंथाङा बुंनाय बायदि कास्टम बसुमतारिया प्रमद बर' दैदेननाय राजनीतिक हान्जायाव मानो जुइन जायाखै दिनै प्रमद बर' बिथांनि आपुन मानसियानो जाहैदोंमोन इडुकेसन सेक्रेटारि हिसाबै कास्टम बसुमतारि नाथाय बिथाङा दिनै प्रमद बर' बिथांजों जुइन जायालासेनो हाग्रामा महिलायारि दैदेननाय बिपिआव दिनै बिथाङा जुइन जादों मानो जुइन जादों आं दिनै बेखौ मिथिया नाथाय दिनै सरकारासो थाखा फैसा होनो हायो सरकारासो डेभेलपमेन्टनि खामानिखौ मावनो हायो सरकारासो सोरनिबा नांगौखौ सुफुंनो हायो नाथाय बे सरकारजों जुइन जायालासेनो कास्टम बसुमतारिया प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल सरकाराव जुइन जायालासेनो फैसा गैयि सरकार गैयि राजनीतिक हान्जा बिपिएफ गभर्नमेन्ट माबायाव राजनीतिक हान्जायाव दिनै जुइन जादों आं बिनि रहस्यखौ मिथिया दिनै कास्टम बसुमतारिखौ आं बेखौनो बुंनो सानो बिथाङा थाखा फैसानि लुब थानाय सासे व्यक्तिमोनबा दिनै प्रमद बर'नियावसो दिनै फैसा दोङो प्रमद बर' बिथांनि सरकाराव जिथु फैसा दोङो बिथाङा प्रमद बर'खौ आथें हमनानैबाबो खुलुमनानैबाबो बिदा हिसाबै नांज्लायनानैब्लाबो लाख लाख कौटि कौटि खामायनायनि स्कपआ कास्टम बसुमतारिया दङमोन नाथाय बिथाङा दिनै बे स्कपखौ गारनानै नागारनानै हाग्रामा महिलारि बायदि फैसा गैयि सासे लिडारनियाव जुइन जानाया दिनै गोबां साननो गोनां बाथ्रा होननानै आं दिनै बुङो आरो बे बाथ्राखौ दिनै नोंथांमोना नुगासिनो दङ जानो हागौ कास्टम बसुमतारिया सानसे समाव बुंदोंमोन जे बिटिसिखौ बासायनोब्ला अनलि हाग्रामा महिलारि नेतृत्व खालामनाय राजनीतिक हान्जायासो बिटिसिखौ बासायनो हागोन हयथ' बे मट'जों बे थांखिजों प्रमद बर' बिथांनि गभर्नमेन्टआव जुइन जायालासेनो हाग्रामा महिलारि बिथांनि गभर्नमेन्टआव जुइन जादों होननानै आङो बुंगोन आं बिथांनि खोथाखौ बुंनो आरो गोबां बुंनो सानाखै आं बेसेखौनो बुंनानै दोनथ'बाय गोजोन्थों अन्नानै दुलाराय बर' फरायसा फरायसुलि नोंथांमोना खोनासंगोन दि नोंथांमोननि गेजेराव आङो मोननैसो खोथाखौ मोनथिहोनो नागिरदों नोंथांमोना अन्नानै खोनासं दिनै आं गिबियावनो खावलायगोन नोंथांमोना जायफोरा दिनै स्कुल कलेज आरो इउनिभार्सिटियाव फरायगासिनो दङ
इडुकेशन काउन्सिलिं प्रग्राम बा इडुकेशन एवारनेस प्रग्राम बा एनी इडुकेशन रिलेटेड प्रग्रामनि अनगायै आलादा गुबुन प्रग्रामफोराव थाङालासेनो अनलि इडुकेशन एवारनेस आरो काउन्सिलिं प्रग्रामफोराव थांनायखौ दिनै जोङो लुबैगोन। मानो होननानै बुङोब्ला दिनै आंनियाव गोबां स्टुडेन्टफ्रा फन खालामगासिनो दङ जे जों बहुत खस्थ' मोनदों। माने इडुकेशन एवारनेस प्रग्रामनि अनगायैबो काउन्सिलिंनि प्रग्रामनि अनगायैबो धरनाफोरखौ लानायनि अनगायैबो गोबां माने प्रग्रामफोराव जोंखौ दिनै एटेन्ड जाजानायखौ लुबैयो होननानै बिथांमोना आंनि सायाव फन हरदों। आं सिगाङावनो बुंखादोंमोन जे नोंथांमोना इडुकेशन काउन्सिलिं आरो एवारनेस प्रग्रामनि अनगायै गुबुन प्रग्रामाव थांनो नाङा। जोंनि राजनीतिक दोलोनि दैदेनगिरिफ्रा जेसेबां पलिटिक्सनि दैदेनगिरि दं बिथांमोना नोंथांमोनखौ बाहायनो आरोबाव फिन नाजागासिनो दं होननानै आं बुंगासिनो दङ। जेब्ला आङो जोबथेसालियाव दङमोन बा अफिसारफोरनि आखायाव दङमोन 14 जन अफिसारनि आखायाव दङ अब्ला बिथांमोना बुंदों जे बिटिसिनि स्टुडेन्टफोरखौ राजनीतिकआव इनभल्भ खालामनो जोबोर मोजां होनना बुंदों। बे आंनि खोथा नङा, अफिसारफोरनि खोथा। बिनिखायनो आं दिनै खावलायनो नागिरदों दिनै धरनानिफ्राय लानानै रिजाल्टनिफ्राय लानानै दिनै इउनिभार्सिटियाव धरना होदों, दिनै कलेजफोराव धरना होनो गोनां जादों, दिनै सिलेबासनि थाखाय धरना होनो गोनां जादों, रिजाल्टनि थाखाय धरना होनो गोनां जादों। एनि काइन्ड अफ प्रग्राम दिनै स्टुडेन्टफोरखौ दिनै इनभल्भ खालामनायखौ नुनो मोनदों। बेफोर गासैबो राजनीतिकसो हरजन्त्र। आरो दिनै लेखायाव आं नोंथांमोननो दिन्थिगोन। बे लेखायाव स्टुडेन्टफोरखौ लानानै मोनसे गभर्नमेन्ट प्रग्राम खालामनायनि तालिकाया आंनि आखायाव दं। बे प्रग्रामाव स्टुडेन्टफोरखौ बांसिन मेक्सिमाम स्टुडेन्टफोरखौ रिलेटेड खालामनाय जागोन। दिनै आसामनि मिनिस्टारफ्रा जोंनि बिटिसिआव मानो गले गले फैनो नागिरदों दिनै बेखौ मोजाङै जोंनि बिटिसि खुंथाया मिथिगौ। मानो होननानै बुङा नै जोंहा बेयाव लिरनाय दङ फ्लेगशिप प्रग्राम। नै दाखालि जा उदालगुरियाव सासे मिनिस्टार फैना थांखांबाय। बे फ्लेगशिप प्रग्रामाव सोर केटेगरिनि मानसिफोरखौ इनभल्भ खालामनाय जादों, इनभाइट खालामनाय जादों नोंथांमोना नुलांगोन। दिनै बे प्रग्रामखौनो बिटिसि सरकारा बुंदोंमोन जे हेमन्त बिश्व शर्मा सारनियाव जे बे प्रग्रामखौ नोंथांमोना डाइरेक्ट आसामा खालामफैनाङा, जोंखौ खालामनो हो होननानै अथराइज बिदोंमोन। नाथाय बिटिसि गभर्नमेन्टनि बे प्रप'जेलखौ स्टेट गभर्नमेन्टआ डिनाय खालामनानै बुंदों जे नोंथांमोना बे प्रग्रामाव बाहागोल' ला, मनिटरिंल' खालाम, नोंसोर हेफाजाबल' होननानै। नाथाय दिनै बिटिसिनि दैदेनगिरिफोरखौ बे फ्लेगशिप प्रग्रामखौ जेरै सिगाङाव RKBA सेन्ट्रेल एसिस्टेन्ट स्पेशल एसिस्टेन्ट बेखौ बिपिएफनि समाव खालामोमोन। नाथाय दिनै सेन्ट्रेलनि गासै स्पन्सार प्रग्रामफोरखौ दिनै स्टेटआसो खालामदों। बिटिसिआ मानो खालामनो हाया? बिनि ओंथिया मा दिनै नोंथांमोना बुजिलांगोन। बिनिखायनो आं खावलायदों जे इडुकेशन एवारनेस प्रग्रामनि अनगायै मबेबा मोनसे मिटिङाव सोरबाया जुदि इनभाइट खालामदोंब्ला, मबेबा मोनसे प्रग्रामाव जुदि इनभाइट खालामोब्ला नोंसोर स्टुडेन्टफोरा सानदो बेयाव थांनानै जोंहा मा लाब जागोन। बे प्रग्रामाव थांनानै जोंनि स्टुडेन्ट हिसाबै लाइफआव मा मुलाम्फा जागोन नोंथांमोना सानग्रो। साननायनि उनावसो नोंथांमोना सान। आरो सान जे नोंथांमोनखौ लानानै बै राजनीतिक हान्जा, बै अर्गानाइजेसना मा लाब खालामनो नागिरदों नोंथांमोना सानग्रो। अब्लानो मिथिगोन। नोंथाङा मोनथाम लस जागोन, मेन्टेलि आरो समय आरो नोंथांमोननि देहायारि खस्थ' नोंथांमोना मोनगोन। जेबो लाब जानाय नङा। सरकारा दिनै नोंथांमोननि स्टुडेन्टफोरनि प्रब्लेमखौ मोनसेबो सल्भ खालामाखै। इउनिभार्सिटिखौ आं एग्जाम्पल होबाय, बोसोरसे जानसे धरना होनाया दिनैसिमबो सल्भ गैया। रिजाल्टखौबो धरना होना लानो गोनां जायो। दिनै कलेजे धरना होनो गोनां जायो। सिलेबासखौ सम बायदि होआखै, स्कुलफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामाखै, फिसफोरखौ बांहोदों। मोनसेबो प्रग्राम, मोनसेबो प्रब्लेम दिनै स्टुडेन्टखौ सल्भ खालामना होआखै। अनलि नोंथांमोनखौ पलिटिकेलनि थाखाय इउज खालामगासिनो दङ आरो खालामगोन। नोंथांमोना नायबाय था, नायलांबाय था। आं दिनै नोंथांमोननो खोथा होदों, गासै प्रग्रामाव नोंथांमोनखौ लिंनायनि सिगां, इनभाइट खालामनायनि सिगां नोंसोर सानग्रो बेयाव जोंहा मा लाब जागोन होननानै नोंथांमोना सानग्रो।